Chalo, start kamse. Chalo. Simlaguri. Namaste. Kasih kontrol dan anu juga, Mwnabili picnic spotsim tanggan. Google map ya kesini video total 54 km ya. Ada jangan nota 9 AM soalnya kan nanti pakai cinta mau. Hari ini kita bahas lagi baik. Baik 45 km pun mana? Jangan Mwnabili picnic spot juga. Gelempung sana nih, gelempung. Nagari market di Sakati dekat saat ini kapal lagi. Sakati itu jalan masih sampai kantor. Kangen nailang betah, nailang moजां naik. लोगोसे कमेन्ट खालाम माबायदि मोनो जायगाखौ दा सहैनायनि उनाव आं मोजाङै दिन्थिनो नाजागोन। सामथायबारि जाना फैनोबो माबा जागौमोन, ओमफ्राय सर्टकाट गुगल मेपजों फैनायखाय एसे माने डाइरेक्सना थिगैनो, नाथाय सिगाङाव माने दालां थानायनि थाखाय जों बे रुटजों थांला आरोना, लामाखौ दानबाय एसे। बेबो फिसा लामा, बै सिगांथिंजाय बे लामाजों थांफिना सिगांथिंजाय मोनसे माबा दङ, मोजां लामा दं, बेजों थांनानै गुगल मापा देखायनाय बायदिब्ला 7 किलोमिटार सिङाव थांबा जों गेलेंफुं रडखौ मोनसिगोन। ओमफ्राय बारा गोजान गैला आरोना, बेनिफ्राय 25 निफ्राय 30 किलोमिटारनि गेजेराव जागोन होननानै देखायगासिनो दङ। थांग्रोना नायनोसै, जोंना बासआनो बेग लागासिनो दं। बेबायदिनो पिकनिकआव फैबा बेबायदि इन्ट्रेस्ट। जोङो Mwnabili पिकनिक स्पट थांनायनि मेन गेटखौ मोनबाय। स' नैबे Mwnabili पिकनिक स्पट, आई रिभार, एंट्री टाइम 6 AM to 4 PM, आउट टाइम 5 PM, प्लीज ड्राइव स्लो, विलेज रोड। स' बेनो Mwnabili थांनाय मेन लामाया। बेसेबांसो किलोमिटार दं बेजों? 1 किलोमिटार ना? 1 किलोमिटार। आरो बेखिनिजाय गेलेम्फुआ बेसे गोजान दं बे? बेनिफ्राय? औ, बेनिफ्राय 1 किलोमिटार दं। 1 किलोमिटार सिङाव बे गेटआ? औ। बे गेट नामा? बे नङा। बे नङा, बे इन्डिया गेट दं, भुटान गेट दं, मोननै। इन्डिया भुटान गेट दं ना? बेथिंजाय गेलेम्फुंनि इन्डिया भुटान बर्डार, ओरैजाय गेट मोनसिगोन, बर्डार जोंना इन्डिया जोबहैनानै भुटान स्टार्ट जागोन। जोंनि बासआ बे, थ' जों बेजों हाबलांगोन। 1 किलोमिटारनि गेजेराव दङ होनना बुंदों। स' नायलांबाय थादों नोंथांमोना। बेयो चिरां डिस्ट्रिक्टआव दङ दा। वेलकाम टू Mwnabili पिकनिक स्पट। फाइनेलि जोङो Mwnabili पिकनिक स्पट सफैबाय। जोंनि बासआ, स' जों जागा नायदिंग्रोनि माथिंजा लानाय जायो पिकनिकखौ, माखिनियाव जानाय जायो। दा खम, फुंनि 9 बाजिदों नालाय, दा खमथार। बासआ दा खमैनो दंथ'यो। ओमफ्राय जेसेनो सान जागोन एसेनो बांबोगोन बेयाव, मानो होनब्ला गोबां भिजिटर्स फैनाय मैयाबो नुनो मोन्दोंमोन। दिनै माबायदि जायो नायनोसै। थ' बेनो जोंना मिउजिक सिस्टेम दामनो 5 किल'वाटनि मिउजिक सिस्टेम लाबोदो आरो 3.5 किल'वाटनि हुन्डा पुरा रेडि जाबाय दं। प्लेनिं दे आनलडिं खालाम थाब। दिनै पुरा फुल डे इन्जय खालामलांगोन जों इयाव। दे मिउजिक सिस्टेमा लाबोदो। पिकनिक जानो फैनाय मानसि ओरैबायदि मानो लेथ्रा खालामना गालाङो। दे दासो फुं सम फैफुबाय दङ। भिउ पइन्टआ मोजाङानो जागोन नायनो। जों
ब्रेकफास्ट खालामना लाग्रोनि ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन मोनाबिलि पिकनिक स्पटनि नुथायफोरखौ मिउजिक सिस्टेम एरेन्ज खालामगासिनो दं टटेल 5 किल'वाट लड होगोन जों दिनै मिउजिकआव फुल डे इन्जय खालामगोन मोनाबिलिखौ पुरा इन्जय खालामना थांगोन मोनाबिलि पिकनिक स्पटनि साइटिं बेरायना नायगासिनो दं मेन पिकनिक स्पटसिम आं थांदोंब्लाबो ब्लग खालामनो हानाय जायाखै मानो होनब्ला गोबां लाउड मिउजिक दामनायनि कारनै कपिराइट नांनो हागौ साननानै आं साइटिं फैदों बे मोनाबिलि पिकनिक स्पट थांनायनि लामा गोबां दाब दाब जायगानिफ्राय बेवहाय पिकनिक जानो फैदों गोदान बोसोरखौ रंजानायजों लोगोसे आंबो बेरायनो फैदों नायदिंदों लोगोसे जों गामिनि जानानै गासै सेंग्रा हानजाया बेसिम फुंबिलिनि 5 बाजियाव ओंखारबोदोंमोन न'निफ्राय जों 9 AM सोआव सफैदों more than 300नि सायाव बास आरो गारि फिसायाथ' हिसाब गैयै जादों दा स' इन्जय खालामदों मोजाङानो बे चिरां डिस्ट्रिक्टनि मालविथानि साखाथियाव थानाय बे मोनाबिलि पिकनिक स्पट जोबोर समायना खोनाबाय थायोमोन ससियेल मिडियायाव नुबाय दंमोन नाथाय दिनै फैनानै थारैनो गोजोननाय मोन्दों
कन्टिनिउ सोलिसिगोन इयो एप्रिलालागै थांथारगोनानो Last stop.